गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि रादाब नायगिरि बयनिसिमबो आङो मेदाखा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै बयनिबो देरसिननिसिम खुलुमनाय आरो दुइसिनफोरनिसिम आंनि अननाय आरो बोर सारस्रिनायखौ आं बावहरग्रोबाय। जोङो मेदाखा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे सानजा बनगाव गामि जौगा आफादनि मदाराम एमइ स्कुलनि नैबे गेलेग्रा फोथाराव जोङो गिबियाव बर' फरायसा आफादनि जि गोथार आर'ज बेनिफ्राय जागायनानै गोथार फिरफिला बिरहोनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिरहोनाय लोगोसेनो बैसागो फोरबोजों लोब्बा लाखिनानै फिरफिला बिरहोनाय आरो बड'फानि सावगारि बिबार बावनाय आरो मुंख्लंफोरनि गोसांनानै बिबार बावनाय हाबाफारिजों लानानै जोङो गेदेरफोरखौ खुलुमनाय उन्दैफोरनो बोर सारस्रिनाय हाबाफारिखौ जोङो मेहेर गोनाङैनो खालामनाय जादों। जोङो बे बैसागो फोरबो फालिथायखौ जोङो मेदाखा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2013 मायथाइयाव जों जागायदोंमोन। सम आरो थासारिया जोंहा गोरोबैयाव जोङो दिनै नैबे खुंनायजों जोंनिया खुंगा ब्रैथि जाफैदों। बे जोंनि थांखियानो जाहैबाय जोङो जोंनि बर' समाजाव देरसिनफोरखौ जों मानिनाय सनमान होनाय मानिलायनाया जोंनिया खोब खमायलांनो हमगासिनो दङ। बेबायदि जोङो खमायलांनायफोरखौ गैया खालामनो थाखाय बा जों गेदेर उन्दै मान होलायनायखौ जों लाबोफिननो थाखाय दिनै नैबे हाबाफारिखौ जों लानाय जादों। बेजों लोगोसे सेंग्रा सिख्लाफोरा गावनि गुबै दामजुफोरखौ लायालासिनो जेने मोसानाय माबानायफोरा जोंनिया एसे बारा जालांनो हमदों। दा बैफोरखौ जोङो होबथानो थाखाय गामिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ गावनि आंगो हारिमु दामजुजों रंजानायखौ जावरिखांहोनो थाखायनो दिनै नैबे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। लोगोसेनो जोङो जोंनि इयुन उन्दै सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो जोंनि गावनि जे हारिमु दामनाय देनाय बेफोराव जोङो गोख्रों खालामनो थाखाय जोङो दख'रा आफादा हारिमु मावबादाखौबो जोङो लानाय जादों। खाम सिफुं सेरजा दामनाय बेनि गेजेरजोंनो जों मिजिंथिगोन जोंनि जि इयुन लाइमोनफोरा बेफोरबायदि गावनि आंगो दामजुजों दामनाय देनायनि गेजेरजोंनो जोङो बर' समाजनि हारिमुखौ जों लाखिनो हागोन। आं बेखौनो मिजिंथियो। मोनसे गोजोनथाव खौरां दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं। आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।